किसुमान नोंहा कन्टेन्ट गैला नामा होननानै कन्टेन्टआ आंहा निजिनोनो दंखायो ओमफ्राय थेवबाबो आङो समाजाव गाज्रि नुनाय मोजां नुनाय बेखौ आं आंनि मोनदांथिजों शेयार खालामो ओमफ्राय बेखौ गाज्रि मोननांगौनि जेबो गोनांथि गैया आरो बेवहाय बे जिथुनिखि प्रब्लेममोन बियो सल्भ जाबायनो जेनेबा आं लेटलिसो मिथिदों बे खबरखौ आंथ' सिगाङावनो मिथियाखैमोन मानो होनबा आंहा आं निजिनो लाइफआव बिजि जानानै थाखायो अब्लाबो आङो समाजनि सोमोन्दै सानहरो बेफोरबायदि जाबा मा जागोन होननानै ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव आं शेयार खालामो स' बेनिखायनो आङो गोजोननाय मोन्दों बे जेनेबा जोंनि राव सोलायनाय जेनेबा बिजाबावहाय जेनेबा गोरोन्थिजों साफायजानाय बियो सल्भ जाबायनो ओंखायनो जाय बर' हारिनि आं बेखौनो बुंगोन आरो जुदि सोलायामोनबा हयथ' जोंनि बर'नि थैया गुदुं जाफिनगौमोन आं बेखौ फोरमाय आरो नोंथांमोना आंखौ एसेबां अनो दिनैयो थारैनो माने प्रुफ जाबाय आरो ना लोगोफोर मानो अनो होनोब्ला आंनि माबा मोनसे फिसा गोरोन्थिबानो गावनि असे बायदि बुजायहरो जेन इदि खालामबा इदि जागोन होननानै इदि खालामनाङा इदि बुंनाङा बिदि होनाङा होननानै आरोना स' नोंथांमोननि बेबायदि अननायनि थाखायनो मोन्दांथिया थांनानै दङ आरो नोंथांमोननि बेबायदि अननायनि थाखायनो मोन्दांथिनाव फुल कनफिडेन्स उजिखाङो स' आङो मा होनबावनो जायखिजाया आङो गोसो गोरबोजों खुलुमनाय बावहरबाय नोंथांमोननिसिम बयनिसिमबो स' थेंक इउ स' माच आंखौ बेबायदि अननायनि थाखाय आंखौ बेबायदि गाइड होनायनि थाखाय दिनै बाबा गैया हय नोंथांमोनानो आंनि जिउनि साफा बयबो बाबा थेंक इउ स' माच ओमफ्राय नों बाबाखौ नायखांबाय मालाबा ओमफ्राय नों बिदि लेखा फरायनानै मा जागोन डक्टर इन्जिनियार ओमफ्राय नों लोगोफोरा नोंखौ अनगोन ना मोना अनो दा ओमफ्राय नोंसोरनि स्कुलाव बिनि सोमोन्दै आङो मा बुंबावनो जायखिजाया आं बेखौनो बुंगोन थेंक इउ स' माच गोजोन्थों आदा अफ्रिनिसिम मानो होनोब्ला बेबायदि दुखुथिया आब'नि न'खरखौ थांनानै खबर लाहैदों आरो बिनि फिसाजोखौबो ससियेल मिडियानि गेजेरजों देखायदों आरो आंथ' नेट गैयिनि थाखाय भिडिअ कलावबो मोजाङै नुवामोन मालाबानो इखिनि देरखुमानानै थाबाय खबर लाहैनोबो हाया मानो होनबा जोबोद गोजान लामा नङा होमबा बिश्वनाथ टु बङाइगाव बेनिखायनो ओमफ्राय आङो बेखौनो बुङो दि बे भिडिअनि गेजेरजों थेंक इउ स' माच आरो बेजों लोगोसे आं बे भिडिअनि गेजेरजों गुरै खावलायो गिदिर गोलाव बिथांमोननिसिम जे थाबैनो जेलाव थानाय सुबुंफोरखौ बख'नायनि राहाखौ लानांगौ मानो होनब्ला जोङो खोनानो मानो होनबा जोङो रायजो राजाया मिथिजोबखायोमोन जे एकर्डआ NDABनि थाखायसो जाखादोंमोन स' बे लेखायै NDABखौ जेलाव थानाय सुबुंफोरखौ थाबैनो बख'नांगौ मानो होनोब्ला दिनै बिथांमोननि न'खर गथ' गथाय आलाय सिलाय जानानै दङ बिथांमोन गैयियाव सिगाङाव जेरै आलाय सिलायमोन दाबो बेबायदिनो आलाय सिलाय जानानै दङ बिथांमोननि न'खरा दाबो माने सोराङाव फैनो हायाखै सुस्रांजायाखै प्रब्लेम्सफोरा जुदि फैसा थाखाखौथ' सहाय होनो हाया नांलाया खिन्थु बिसोरखौ रुजु दान्दिसे संसार जानो होथों आं बेखौनो गुरै खावलायो बे भिडिअनि गेजेरजों दिनै न'खरखौ नायोब्ला आब'खौ नायहरनो हाया आब'खौ नायहरोब्ला फंबायफोरखौ नायनो हाया सासे फंबायखौथ' फरायनो आखाखौनो दोनहोनाय बायदि जाबाय आङो BSc फरायनो आसामोन बेखौबो आङो फरायहोनो हायाखिसै न'खराबो गैयिखाय आरो आंखौबो नायनांगौ जायो नङा होमबा आंहाबोथ' जेनेबा हाबा जानायनि सम जाबाय न'खर बासायनायनि सम जाबाय नङा होमबा न'खर दानायनि सम जाबाय बेनिखायनो अबे मोनसेखै जानो बेबायदि मोनसे सानोमोन नाथाय दिनैयो मोनसे सल्भ जाबाय गोजोन खौरां बेखौ आं नोंथांमोननो उनाव फोरमायहरगोन उननि भिडिअ दिन्थिसिगोन दा टिउसननि टाइम जाबाय लोगोफोर बेनिखायनो आं टिउसन फारसे ओंखारलांनोसै आरो आंनि खामानिखौबो मावफुंलांनोसै आरो नोंथांमोननो देखायलांनोसै नैबे मोन्दांथिया उन्दैयाव फिसाफोरा बिफाजों जोबोद गोमोन जायो
आरो बाबा मेथाइ जानो, बाबा बैखौ जानो, बाबा बैयाव थांनो होननानै लेङो, अब्ला बिफाया लोगो लोगो सिगां जानानै बेखौ खुसि होनो नाजायो, नङा होमबा? नाथाय दिनै बे गथ'आ बिफा दङ अब्लाबो गैयै बायसा बिफानि फंसे राव मोनासै, बिफानि महर मोखां नुवासै, बेबायदिनो हारसिंनो देरखुमानानै थाबाय बिमाजों आलाय सिलायनो बिफानि आन्दोआव, बिफा गैयियाव। ओमफ्राय बिनिसै आरो मा दुखु दंबावो जिउआव। हयथ' जोंहाल' नङा, गोबां दङ हारि सिबियारि बिथांमोननि न'खराव बेबायदि दुखु दाहाया। आङो बुंनोबो थांला आरो दुखुबो होनो सानला रावखौबो। जायखिजाया जि दङ दा बे समावहाय बेखौनो गुरै खावलायो, दान्दिसे सम बिथांमोनखौ बख'नायनि, जायखिजाया बिथांमोनखौ बख'नायनि राहाखौ लादो आरो दान्दिसे सम बिसोरखौ गोजोन न'खर जाहोनो हानायनि राहाखौ लाहोदो। गोजोन्थों।